मानि फैसा आं ओरैनो सिगाङाव गोदान लानोसैलाय जाबाबो जायाबाबो ना लालाबायनोसै आरो जों जाबाबो जायाबाबो लालालि होनोना थाइला थाइलि बिदि आरोखि केमेरामेन बाबानि तरा हेलौ आदैमोन लोगोफोर हाय फैलाबायलायबाय लानो बाया मोजोमा लायोलै जोङो नङा होमबा माबा खस्थ'नि फिथाइया गोदैनो औ ओंखायनो आंना सानसेखालि गोखै जादों ओमफ्राय देनां बोरायबा बुरैबा एसे जेन'बा गोदो सरमुबि गायोमोन बिसोरो हारिमुआव बिसोरबो एसे माबादोंमोन होनलायनाय जाथोंसै आरोखि नङा होमबा बिदि आरोखि औ बेथ' नै ओरैबायदि ससियेल वार्कार बेहा हारिमुआवबो नांथाबो ओमफ्राय बिदिनो गावना होदों बे आंखौ दाख्लै साहित्य सभायावबो मावो बियो बिदि आरोखि सोबादोंमोन बेखौ गावना होदों जायखिया नायलांबाय थादे लोगोफोर जोंनि सिनेमाखौ जाबाबो जायाबाबो बिदिनोसै आरोखि रल केमेरा एक्सन दै एसे होनांगौमोनलै बेखौ सावरं गुफुरखौ आं होआखैबा सोरथो होबाय थायो बेखौलाय गावथ' खेबसेबो होफेरा दै होनानै बेबायदि जादों न'आव थाग्राफ्रा होआबालाय सोरथो होनांगौ आंहा बायह्रा थांग्रा मानसियाव बायह्रा थाग्रा दाहोनलै एक्सन दे रेडि बैथि बोराय थायोना दे रेडि एक्सन मा जायामोन मानसिखौ बेबायदि खालामनो मा जादों मोजां नङा बे बहारानो बेना आंखौ दाख्लै दखानावनो सिगारेट सोबनानै मोखाङावनो उखुन्दैखौ माबा लांदों लाबाय दे रेडि दे रेडि दे रेडि एक्सन मानसिखौ बेबायदि खालामो नामा गोदाव आद्रा र दे रेडि र रेडि एक्सन माथो जायामोन मानसिखौ बेबायदि खालामो नामा बावबाय हाथाबै मावदों मा बियो हिनजाव लायालासे थाया मोननो हालायनो बुं रेडि हिनजाव लायालासे थाया मोननो हालाय रेडि एक्सन मानोथो हिनजाव लासे दान दे मोजां नङाबा फैदो उल्था जाखायो हेल' ओइ पार्सेल दंमोनलै नोंनि आंनो मोनाबो दखान होफैबाय दे रेडि एक्सन खामानि गैयालै सिग्रा मा खामानि गैया जाखो सोरबा होसोबाय थायो फैसा होनो सिग्रा खेबनैल' बोदों आङो दे नुयो रेडि एक्सन फन फैसा मा खालामनो आरे फैसा होनो मानि फैसा आं ओरैनो सिगाङाव फावाफ्रा मा सिग्रेट फाननानै बे खननैल' बोदों आङो सिग्रेटखौनो आं लाबोनाया गोथाव होनदों नामा? नैबे गोथाव बेखौहाय बे होफैदोंमोन आं गारमायाव थाबथाजोबो गोब्राथार बे गोथाव होआ माथो आङो जोबनोसै जोबहांहां जाबाय एसेल'सै ओमफ्राय आजावबाय थागौ आखाया नायलाय उइ नायनो गोसो गैयै बेटारि जोबदों बेटारि लाना थांसै न'आव फैफिनब्लांदों बेटारि जोबनानै
थांगोन लायदो नोङो नोंहा नुयोना आं सिनाया दा डाबल जागोन आं माखासे आंना थांगोन माबा जादों नालाय लां जा जायोबाल बिसोरो जायोहाय बिसोरो आङो दहायनिफ्रायनो गारि सिङाव थानानै जागासिनो बिदिखौ जानाया मोनथाम जाबाय आं मोनथाम जादों नोगोर गोथाव मोनो बेयो सयथाल'खा ओमफ्राय सयथाल'खा माखौ मोनथाम जाखो नोंलाय आंनो मोनथाम जालांखादों दाजों मोनथाम जाबाय आइ सयथा नालाय दा मोनसेबो गैलाब्रा ए मोननै जादों फुरा ओमफ्य मोनसेखौनो बिदि आंजों रानना आं जाबाय बिदिनो नालाय जायखिजाया बेदर रानना जादों मोननै खावसेल' जादों होनबालाय गोथाव मोनदों नालाय नोंनि बायदि नङा गोदोनायाव थाबथार गाव जादोंबो आंनो खावसेल' होदों बियो नोंसोर जायो बियो ओंखाम मोनजाहैनोसैखाय खुसि नै मालाबा सफैबा सयैसो आयबो दासो थांदोंमोन माला माला सफैफिनखो मानो दामना गालाङा आं दहायनो फैनो ब्लग लादों मैं बोलने वाला था दे मोनाबाय दे दे लादो दे गारि साबिखौ माबा बाइकनियाव खादैयावसो दा लागायसै हरदो बाथोन खालामो सोरबाल' दे गथ'फोर थाब थाब मोजांथारलै जायगाया मिनुआ होनसै नामा जोबनायनि लास्ट शट दंफांबारि थान्दा जोबसै गोजा सारा सिख्लाफोरजों लाइन मारिगासिनो दं डिलिभारि बयआ आंहा थांनो लुबैनानैसो दंखायो आङो एबारनि फैसाखौ मोननैसो लानो हादों नालाय बा बुरजा जाबाय खेबसेनो आंखौ सर्ट खालामहोनांगौलै मा मा दंथाय भुटानाव दालां दं आं बारा थाङा थांनायालाय मामा ओरैनोथ' गोथाव थांनो मोना मामा पासपर्ट लानांगौनो पासपर्ट बानायाबा थांनो मोनाना गोथाव ओरैनो खाथियाव थांसै गेलेफोरसिन जायो जोबनोसै गारियाथ' जोंना लांजानो मानसिफोर नुलाबायगोन जोब्बाय चलो गाइस लग चलो चलो फिनिश हो गया अब खाने के बारे में खाने के बारे में इधर खीरे नाइन खम्बा तो लेना पड़ेगा नहीं चाहिए अब हायसो नामिउ मानबा कमला बिफाङा आच्छा गाबोन माला लांफैगोन नोंलाय कमला बिफां नुदोंमोनहाय सोरबा सेंग्रा सिख्ला जानानै गारना रज'नाय मोजां जागौमोन बियो जोब्बाय लोगोफोर जोब्बाय ओंखाम जाहैनोसै मम' दाबायाव जोंनि पारमानेन्ट हटेल हेलौ गाइसमोन जायसै जेन'बा नायलायदो अनलाइन डिलिभारि बय जागोन आरोखि फाथो होफैग्रा दिनैनि सिनेमानि नामा अनलाइन मा होनो डिलिभारि बय जागोन फाथो रानग्रासो जागोन आंहा ओमफ्राय गोसो दंबा नायला लांदो बयबो मेगन थौग्रों जालायबाय जोंना ओंखाम उखैनाया दिनै एकदम मा होनो खेला जादों आरोखि सुटिं बानायनाया लेन्डि जादों बाया मोजोमा लासोमबाय लाबाय थायाबा बायो नाहरदोब्रा एसे दु बारगा दु खतम हो गया औ जोब्बाय बै सोराखैलै खिथुनिया आयु जोब्बाय नै हेलाव लादोंमोन थांनो नागिरबाय ओंखाम जानानै थांसै कमला बिफाङा लांजागौमोन ना नाङालै माला होनस्लाबखाय आङो